लखिमपुर जिल्ला बारग' बिएलटि अनसाय आफादनि गाहाय मावखुलि आरो दुलाराय बर' हारिमु आफादनि खुंगा 19थि जथुमानि बानजाय आफादनि मावखुलिखौ बेखेवबाय। धेमाजि जिल्लानि सिमेन्टसापुरियाव थानाय बोखावजायै लखिमपुर जिल्ला बारग' बिएलटि अनसाय आफादनि गाहाय मावखुलि आरो खुंजानो गोनां दुलाराय बर' हारिमु आफादनि खुंगा 19थि जथुमा आरो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि खुंगा 17थि 2 बोसोरारि जथुमानि बानजाय आफादनि मावखुलिखौ एसबि बर' गेजेर फरायसालिनि बारग' गाहाय फोरोंगिरिया बेखेवनानै होयो। खुंजानो गोनां दुलाराय बर' हारिमु आफाद आरो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि जथुमाखौ 2023नि जानुवारि दाननि 21, 22 आरो 23 खालाराव खुंफुंनो साखाफारा खालामदों। बे नभेम्बर 2 सानखालि बा 2 अक्ट'खालि जोङो फैगौ जानुवारि दाननि 21, 22 आरो 23 बे सानथामनि हाबाफारि लानानै जोंनि सानजारि नोगोर सिमेन्टसापुरि एसबि बड' हाइ स्कुलनि गेलेग्रा फोथारावहाय दुलाराय हारिमु आफादनि खुंगा 19थि आरो दुलाराय आइजो अनसाय आफादनि खुंगा 17थि 2 बोसोरारि जथुम्माखौ जोंनि बे सानजारि नोगोर सिमेन्टसापुरियावनो खुंनो थिरांथा लादों। आरो बिनि थाखायनो जोङो आगुआवनो 5/6/2022 अक्ट'खालिनो सिमेन्टसापुरि इउएन एकाडेमि नमायाव जोङो बानजाय आफाद दानानै लानाय जादोंमोन। दिनै बे बानजाय आफादखौ जोङो दिनैनि दिनाव बेखेवनानै लानाय जाबाय। आरो बे बानजाय आफादखौ, आफादनि मावखुलिखौ बेखेवनो होनो थाखाय जोंनिनो जायगानि एसबि बड' एमइ स्कुलनि रिटायार्ड टिचार, आजिरा मोननाय फोरोंगिरि मानिजाथाव बाजेन्द्रनाथ ब्रह्म बिथांखौ जोङो हांख्रायना लाबोदों। आरो बिथांनि आखाइजोंनो बे दिनैनि बानजाय आफादनि मावखुलिखौ बेखेवना लानाय जाबाय। बिथांनि फंनैसो बिबुंथिनि गेजेरजों जों मिथिनो मोन्दों, बिथाङा गावनि गोसो बिबुंथियाव फैगौ दुलाराय बर' हारिमु आफाद आरो आइजो अनसाय आफादनि बे जानो गोनां जथुम्माया आबुङै जाफुंसारथों ओरै होननानै बिथाङा हामलायदों, खावलायदों। आरो बेयावहाय जोङो जोंनि हालामाव थानाय, जोंनि जिल्लानि सिङाव थानाय गासिबो हारिनि संगधनफोर दङ, जेरैहाय फरायसा आफाद, थुनलाइ, बर' फोरोंगिरि आफाद आरो एक्स बिएलटि वेलफेयार ससाइटि आरो सानराय एनडिएफबि आरो इउनाइटेड बड' पिपोल अर्गेनाइजेसन, गासैबो जथायैनो जों बे बानजाय आफादाव जोङो बिबानगिरि हिसाबै जों सायख'ना लाखाजोबदों। जों जथायैनो बे जानो गोनां जथुम्माखौ मावफुंनो थाखाय जोङो ज' ज'यैनो खौसेयैनो हाबाफारिखौ मावनो आखायाव लानाय जादों। गोजोन्थों।